खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे 15 आगस्टआव आरो बे 15 आगस्टनि स्पेशल भिडिअ बानायनायाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। दिनै 15 आगस्ट 1947 मायथाइनि 15 आगस्टआव जोंनि भारत हादरआ उदांस्रि जादोंमोन सोरनिफ्राय ब्रिटिशनिफ्राय बिथांमोननि आथिं सिङाव दंमोन जोंनि भारत हादरा खिन्थु जोङो बेसेबांबा फ्रीडममोन बै समाव जेब्ला ब्रिटिश सरकारा बा ब्रिटिशआ जोंनि बे भारत हादराव फैयाखैमोन आरो बिथांमोना बेवहाय मोनसे दागो खालामना गालांबाय बेनो जाबाय ब्रिटिश इन्डिया नङाबा जोंनि भारत हादरा इन्डियाल' बा भारतल' जागौमोन बाट ब्रिटिश इन्डिया समनिबो इदि नाम जाबाय आरोना बिथांमोना जोंनि बेवहाय बेफार फालांगि खालामनानै गावसोरनि जेसेबांखिनि सरकार बेखौ रुल्स खालामफैनानै बेवहाय जोंनियाव हाथियार बायदिसिना देखायनानै जोंनि मानसिखौनो इउज खालामनानै माने गोबां माने एटेक खालामफैदोंमोन बिराद मानसिफोरबो थैनो गोनां जादोंमोन बे मुभमेन्टआव माने इन्डियान फ्रीडम फाइटार समावहाय स' बे समावहाय आरो बुंनो थाङोब्ला गोबां डेभेलपबो जादों ब्रिटिशनि दारैनो मिथिबायना बे बाथ्रायाबो सैथो बे नङा कि बिथांमोन फैनायजों लसबो जादों लाबबो जादों आरो लसबो जादों लसआथ' बिराद गल्ड बिराद सना बायदिसिना लुथिना लांबाय मिथिबायना बिराद धोन सम्पति लुथिना लांखाबाय मिथिबाय आरो माखासे गायसनना गालांदों जेरै हमना ला रेलवे गेट बायदिसिना रेलवे लामा बेफोरबायदि स्टेशनफोर बायदिसिना बिराद गिदिर गिदिर आरोना बानायनानै बिथांमोननि थाखायनो गालांजादों I love India so आं जोंनि भारत हादरखौ मोजां मोनो बिकज जों भारत हादरावनो थायो स' बिनि मिनिङा बे नङा कि नोंथांमोना जोङो दिनैनि बे 15 आगस्टआवहाय उदांस्रि सानखौ फालिनाङा जों बेखौ बुंनो हांगोन आं नोंथांमोना गाज्रि माने दुखु मोननो हागौ सोरबा आं निमाहा बिग्रायनो थायो गोरोन्थि जादोंब्ला जोंनि भारत हादरा उदांस्रि जादों हय बाट जोंनि जाथिनि जि डिमान्ड जों जे स्टेट बिदोंमोन बड'लेण्ड स्टेट दासिमबो जों मोनाखै बेखौ नायोब्ला जों दासिमबो उदांस्रि जायाखै रायजो राजाफोर जों दासिमबो उदांस्रि नङा बिदि हिसाबै नायोब्ला जोंनि कमिउनिटिसा जोंनि बर' हारिनि कमिउनिटिसा बा बर' जाथिया दासिमबो उदांस्रि हिसाबै जोङो बे 15 आगस्टखौ फालिबा एसे माबा जाबावोसो खिन्थु मा जों भारतनि हादरनि सिङाव थायो बेनिखायनो जों 15 आगस्टखौ फालिनो बिराद गोनांथार इट इज बिराद इम्परटेन्ट जायनि सिङाव दङ जेरै हमना ला नों उदांस्रि नङाब्लाबो सोरबा सासे नोंनि आन्दाराव नों खामानि मावना थादों अब्ला नों बै मानसिनि आन्दारनि खामानि मावदोंब्ला बै मानसिखौ नोङो जुदि मान सनमान होआब्ला बोरै जानांगोन नङा होमबा स' मान सनमानखौथ' होनांखानांगोन थिग बेबायदिनो जोङो माने बे भारत हादरनि सिङाव थायो जों बेखौनो जोङो बे माने भारत हादरखौ सासे मानसिखौनो सानना लादो नोङो सासे हमना ला नोङो भारत हादरनि सिङाव खामानि मावो बा नोङो सोरनिबा कम्पानि बा सोरनिबा मालिकनि सिङाव खामानि मावो अब्ला बै मालिकखौ जुदि नों रेसपेक्ट होनो रोङाब्ला होमबाथ' नोंखौ गाज्रि मोनखागोन रागा जोंखागोन स' बिब्दिनो जों गासिबो कमिउनिटिसा भारतनि सिङाव थानाय गासिबो कमिउनिटिसा बे भारत हादराव थानानै जुदि बेखौनो रेसपेक्ट खालामाबा गोरोन्थि स' बेनिखायनो गासिखौबो आं बुंनो थाङो रेसपेक्ट खालामबानो जाबाय बाट मोनसे बाथ्राया बेनोखि जों दासिमबो उदांस्रि नङा बड'लेण्ड स्टेट जेब्लासिम मोना बड'लेण्ड स्टेटखौ जोंनो नांगौ आरो नांखागौ दा आं बिथिंजाय मोनसे फ्लेग होदों भारत हादरनि आरो लोगोसे बेबो मोनसे फ्लेग होदों बिकज अफ नोंथांमोननि थाखायनो आं बेवहाय नै मोनसे फ्लेग माने मा होनोमोनलाय भारत हादरनि मोनसे जै हिन्द लिरनायजों आं बेवहाय खाब्लाव खादों बाट मोनसे बाथ्रा फालियो आरोना मोनसे बाथ्रा बुंनो थाङोब्ला आं बे गासिबो डिजाइनखौ नोंथांमोननो थाखायनो बानायदों माने नोंथांमोननि सिगाङाव इन्सपायार मोनसे फैथों बिनि थाखायनो आरो लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो सानो नैबे लेपटपावबो आङो भारत हादरनि मेप मोनसे होदों बिकज अफ नोंथांमोननो देखायनो थाखायनो जाहाथे नोंथांमोननि मोनसे सक्ति साननाय हनाय जोंनि बर' हारिनिफ्रायबो माखासे बेफोरनि सायाव भिडिअ बानायो नङा होमबा स' बेनिखायनो बुंगोन आङो 1947 मायथाइनि 15 आगस्टआव जेब्ला उदांस्रि जादोंमोन अब्ला बै समनिफ्राय लानानै जोंनि भारतनि गेजेराव थानाय जोंनि बर' हारियाबो उदांस्रि स्टेट लेभेलनि मोननांगौमोन बाट मोनाखै बिकज जोंहा माबा मोनसे बेवहाय माखासे सानस'हायैनि थाखाय जादोंमोन बाट जों जेब्लानिफ्राय मुभमेन्ट खालामदों दिनैहालागै बिएससिनिफ्राय बिटिसिनिफ्राय बिटिआर मोननो हाबाय जोंनो थाबैनो बड'लेण्डखौ जोंनो नांगौ आरो बड'लेण्डखौ जोङो मोनथारगोन जेब्ला जों बड'लेण्ड मोनगोन अब्लासो जोङो उदांस्रि होननानै जों गावखौनो गाव सानना लानो हागोन बाट मा खालामनो जोङो भारतनि सिङाव थायो बे हिसाबै जोङो 15 आगस्टखौ मानिनो गोनां जायो स' नोंथांमोनाबो मानिदो स' जय हिन्द स' आं बेखौनो बुंगोन आरोना मोनसे लेभेलाव बाथ्राया बुंनो थांबा दिनैनि दिनाव बयबो मानसिफ्रा गावनि न'आव थांनानै गावबा गावनि फेमिलिजों बिराद रंजानाय बाजानाय बाथ्रा रायलायो न'खर दानायनि बाथ्रा रायज्लायो अफिस बन्द दिनैनि जायगायाव दखानफोर खायसे मानसिफोरा खुलियो बा जेरै हमना ला जोंबोथ' बन्द खालामनो हायोमोन इउटिउब चेनेल भिडिअ आपल'ड खालामनायखौ खिन्थु खालामाखै जोङो मानो होनोब्ला जों नोंथांमोननि थाखायनो बेखौ बानायनांगौ दिनैनि स्पेशेल समावहाय जुदि दा सापस हमना ला दिवालि सम बेफोराव गासिबो निउस जायबा माबा मोनसे इउटिउबारानो जा माने बिसोरबोथ' माने भिडिअ बानायालासिनो थानो हायो बाट भिडिअ बानायालासिनो थायोब्ला सोर बोरै ट्रेल माबा जागोन प्रम'सन जागोन बोरैहाय भाइरेल जागोन माखासे भिडिअफ्रा नङा होमबा इम्परटेन्ट नङा होमबा गासिबो जुदि निउसआनो सेटेलाइट बन्द जाजोबोब्ला स' बेबायदि नङा आरोना निउस होनबा इउटिउब होनबा बन्द होननायनि खुनु खोथायानो फैया निउस चेनेला बन्दनि खोथायानो फैखाया जे बाखिया
बाखिया बन्द जाब्लाबो निउसआ बन्द जानो हाया आरोना मिथिबायना बाखिया बन्द जाब्लाबो निउस चेनेला बन्द जानो हाया मानो होनबा निउस आरो इउटिउब चेनेलानो जाया मानो इउटिउब सासे क्रिएटर हिसाबै नायोब्ला एस बन्द खालामनो हायो खिन्थु निउस आपडेट खालामनाया निउसआ माब्लाबा बन्द जानो हाया आंबो दायो बेखौ मोनसे मेपखौ आङो बायनानै लाबाय बिराद दाम लादोंलै बियो मोनसेयावनो बेसेबां लादों मिथिबायना 600 थाखा लादों बे फ्लेगा मोनसेयावनो ओमफ्राय बियो 150 थाखा लादों बेबो 600 ओमफ्राय बिनि गेजेराव बे खाफालाव लानाय मोनथाम लाबोदोंमोन आङो नै बेखौनो नायनानै बे मोनथाम लाबोदोंमोन आङो नायदो बेबो मोनसेयावनो 50 थाखा ना 60 थाखा लादोंमोनथाय होमबा साननानै बेखौ आं नोंथांमोननि थाखायनो मोनसे स्पेशल जाथों भिडिअ दिनैनि दिनावहाय नोंथांमोना लुबैयो जे स्पेशल मोनसे केक आं हानो सानदोंमोन खिन्थु माखासे बाजेट खमनि थाखायनो आं केकखौनो हानो हायासै बेफोरखौनो आं माबाबाय केकआथ' आं जास्ट ओरैनो देखायनाय जागोन नालाय बेबो देखायनायानो होननानै बुंजायो खिन्थु केक बाथाय मोनजागौमोन बाट आंनाव बाजेट थोस्लाबासै बेखौनो गोनांथि साननानै आङो बानायनाय जाबाय जुदि गोरोन्थि जादोंब्ला आं गोसो गोथारै निमाहा बिनाय थायो आरो लोगोसे बे 15 आगस्टआव लानानै सिगांनिफ्राय जेसेबांखिनि माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्ला नोंथांमोननिफ्राय बे 15 आगस्टआव गोसो गोरबोजों खुलुमनानै निमाहा बिनाय थायो माबा मोनसे गोरोन्थि मावदोंबा नोंथांमोननि थाखाय आरो लोगोसे नोंथांमोना अराय सम सापर्ट खालामबाय था जाहाथे जों बिएम सोदोब चेनेलनि जानानै गोबां माखासे बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनो हायो नोंथांमोननि माखासे सापर्टआनो जोंनि थाखाय थुलुंगा जानानै थायो आरो लोगोसे जोंनि बेबायदि भिडिअ बानायनायानो नोंथांमोननि माखासे इन्सपिरेसन जानानै थायो जेरै हमना ला निउसखौ नायनो थाखाय निउस चेनेलनि गोनांथि नङा होमबा निउस चेनेल गैयाबाथ' रावबो निउस चेनेल गैयाब्ला रावबो निउस पेपार गैयाब्ला बहानिफ्राय जों खौरांखौ मोननो हागोन मोनाना स' बेनिखायनो जोंनो निउस चेनेलनिबो गोनांथि जायो आरो लोगोसे माने जाय निउस बानायग्रा बिथांमोननि थाखाय पाब्लिक गोनांथि जायोना स' गासिबो समान लेभेलाव आरोना स' बेनिखायनो आं खुलुमनाय थाबाय दोनथ'बाय जय भारत हादरनि आरो बन्दे मातरम जय हिन्द जय बर' हारिनि